दिनैनि उनाव आं बेखौनो बुंनो सानोदि फैगौ डिसेम्बर 5 तारिख आरो 6 तारिख बे दिनाव एक्स एनडिएफबि रिहेबिलिटेसन होनांगौनि खोथा दङ। आङो बेनि गेजेराव बेखौनो बुंनो सानोदि 5 तारिख आरो 6 तारिखआव होनो लागानि सिगांनो जोंनि एक्स एनडिएफबि गासैबो केडार आरो लिडार बिथांमोननि भेरिफिकेसना जानानै फैदोंमोन। दा बेखौ 5 तारिख आरो 6 तारिखआव होनांगौखौ बन्द खालामनांगौ आरो जेसेबांनाखि एक्स एनडिएफबिफोरनि भेरिफाइ जाना फैदों बिथांमोन आरो जों गासैखौबो 5 तारिख आरो 6 तारिखआव होनांगौ आं बेखौ बुंगोन। आरो जेसेबांनाखि 34 इयार्स स्ट्रागल खालामनायनि गेजेरजों सोरबा एनडिएफबि बिथांमोना केडार आरो लिडार केस जाबाय नन हाइनान्स बिथांमोननि केसखौ उइथड्र खालामनांगौ इमिडिएटलि। आरो आं बिनि गेजेराव बेखौ बुंनो सानबावदि जेसेबांनाखि भेरिफिकेसन थालांबावदों बिथांमोनखौ इमिडिएटलि लिस्ट खालामनांगौ आरो भेरिफाइ खालामनांगौ आरो बिथांमोननि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ फिक्स टाइम होनांगौ। जुदि दायथ' लायाबा 5 तारिख आरो 6 तारिखआव जेसेबांनाखि भेरिफाइ जानानै फैदों जों एक्स एनडिएफबि वार्कारफोरनि गेजेराव जुदि 5 तारिख आरो 6 तारिखआव जुदि रिहेबिलिटेसनखौ जुदि होनायखौ जुदि बन्द खालामालासिनो गमामायैनो होमारोब्ला जोङो खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जों लागोन। जे मोनसे खोथा बुंनाय जादोंमोन जे 4 लाखनि थाखाय नांदों होननानै मा बुङो? एक्चुअलि 4 लाखनि थाखाय जों एनडिएफबिफ्रा रावबो गलाम नङा, आथिं आखाइ दं। जों 4 लाखनि थाखाय नाङाखै, थेवब्लाबो जिहेतु पिस एकर्ड जानानै फैबाय, एग्रिमेन्ट खालामबाय एनडिएफबिनि नामावनो। दा बाहाय माने सरकारा जोंनो थांनानै थानायनि अनसुंथाइ जिनाखि सरकारि साख्रि मोनसान्दि बा जिखुनु थांनानै थानायनि राहा लामाखौ होग्रोनो थाखाय नैबे रिहेबिलिटेसनखौ जोंनो होबाय। खिन्थु जोङो एनडिएफबिफ्रा 4 लाखनि थाखाय रावबो आन्दलन खालामाखै, बे खाथां। दिनै गोलाव बाथ्रा बुंबाबो किसुमान मानसिफ्रा साननो हागौ बेलाय आरो माब्लानिफ्राय एनडिएफबि खामानि मावखो बेफोरबायदि सोरनिबा सायाव नांहैनोबो हागौ। बेनिखायनो आङो फंनैसोल' बुंनानै आं फोजोबनो सानदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै माखासे भेरिफाइड जाबाय आरो बे भेरिफाइड जायैफोरनि बिसयै सरकार थोरफोनिफ्राय मा डिसिसन लादों आं नैबे बाथ्राखौसो खावलायनो नागिरदों। दिनै आं नैबे बाथ्राखौ खावलायगोन जे जोंनि बिटिआरनि इएम, एमएलए, मन्त्रि, सिएम बिथांमोननि सायाव जेन भेरिफाइड जायै थालाङो बेखौ थाबैनो भेरिफाइड खालामनायनि बेबस्थाखौ लायो। आंनि बेखिनिखौ साख्रि बाख्रियाव थिसननायनि बेलायाव मा बुंनो सानो? साख्रि बाख्रिखौथ' आरो मा होनबावनो, दिनैहाय गावसोरनो बै समनि बुंबोखानाय जि जबान बे जबानखौनो दिनैसिम लाखिनो हायाखै, रिहेबिलिटेसनखौनो दिनैसिम क्लियार खालामनानै होनो हायाखै, साख्रिखौथ' आरो गोजानाव दोन। आं बेखिनिखौनो बुङो। मानि थाखाय बिदि जादों सानो? आं सानो बे बुस्थुआ खनसे नङा खननै बहुतबार हैबाय, सोरबाया 6-7 बारसिमबो जाबाय। बेवहाय आं नैबे बाथ्राखौ आं स्पस्ट नुहुरो बेयाव माखासे निस्सय सिङाव षড়यन्त्र दङ होननानै आं साननानै लायो बेक्तिगत हिसाबै। नङाब्ला गासिबो बुस्थुआ जागौमोन। सोरनिबा न'खरावनो 3 गाहाम फैदों, जाय बिथाङा दिनै आफादनि गय खान्दिसेबो रोगायाखै, बे बिथाङानो फैदोंब्ला दिनै आफादनि मानसिया थांनो हायै लिस्टआव गाखोयै बेथ' खुनु प्रश्नआनो फैया। ओंखायनो आं नैबेखौ लानानै आं थोंजोङै नुहुरो बेयाव निस्सय सिङाव षড়यन्त्र दङ होननानै आं साननानै लायो आरो। मा खावलायनो सानो नोंथाङा? ओंखायनो आं सानो बेनि बेलायाव जेन बेफोरबायदिया जानो नाङामोन। जोङो गोबाव समनिफ्रायनो लिडारफोरखौनो जों फोथायनानै जों संगठनाव जोङो गोबाव सम गावनि समखौ बारहोबोदों जेथिया। ओंखायनो बयबो समानै मोजां नोजोरै नायनानै बयनोबो समान राननानै होयो, जेन खामानिखौ मावना होयो। आंनि बेखौ आंबो दा गबिन्द फेक्सननिफ्राय बुंनाय जाबाय। माने बै समाव जोङोबो खोथा होना दोंमोन प्रमद सारा, माने जेब्ला जों हिमालय हटेलाव जों बेखौ लोगो हमो अब्ला बियो गावनि न'आव जोंखौ लाङो। गावनि न'आव लांनाय समावहाय बियो जोंनो मोनसे माने जोंनि मोरै दांबोथायदोंमोन।
मेम'रियेल राम गथायनायाव बियो जोंनो खोथा होना हरदोंमोन बे खोथा होनाय बायदि दा जोंहा गैया दा भेरिफिकेसन फैदों जोंना भेरिफिकेसन फैब्लाबो दा जोंहा उइलेट जायाखै मानि थाखाय थालांदों जों बेखौ मिथिया आरो दा बेनि थाखायनो जों माने जास्ट दा जाखिनि फैनाय माखासे थालांनाय माखासेफ्राबो बैसोर जानाखि 5 थारिख 6 थारिख मोनगोन बिसोरखौ जों बन्द' खालामनायनि जों टारगेट खालामदों आरो जुदि बिसोरजों जोंखौ होफायाब्ला जों बिसोरखौ बन्द' खालामगोन माने जोंबो एसे माबा खालामगोन आरो एसे मा होनोखौ होबथानाय राहाखौ जों लागोन आरो माने मोनोबा ज' लुबैदों औ मोनोबा जों ज' लुबैदों आरो खेबसेनो समान औ भेरिफिकेसन फैखाबाय नालाय बे भेरिफिकेसन फैनाय हिसाबै माने जों ज' मोननायखौ लुबैयो आरो जोंखौ अनेक माने बै समावहाय डिजिनेटेड केम्पआव जेब्ला सेपारेटगुरियाव जों एक्सुवेलि एकबार जों एसेबां डकुमेन्ट होयो एसेबां डकुमेन्ट होयो एसेबां जों होयो दिनै बे बेलायावबो जोंखौ ओरैबायदि खालामबाय जों समान हैनाया सोरनिबा फैबाय दिनै जों गैया मा खारनाव गैया जों बेखौ बुंस'नो हाया आरो बेसो मेनआ आरो जोंखौ मा खालामो जोंखौ सैमा फाग्लाफोरबायदि बिसोरबो जोंखौ बाहायो केम्पफ्राव दिनै जों हाजिरा मावनानै जाग्राब्लाबो दिनै जोंखौ बुंहरो नोंसोर दिनैहाय नोंसिनि स्टाफआ माने केम्पनि फैनांगौ उफाय गैया जों हाजिरा मावना जाग्राबो थाङो हाजिरा मावना जाग्रा जों थांनो हानाय नङा सार होनना बुङोब्ला जोंखौ मा खालामो बलेर' लानानै जोंखौ गारला लावथिजों सिफायनो नागिरो उफाय गैया जों थांनानै दिनैहाय जों गावसिनि नांगौल' जों सैमा फाग्लाफोरबायदि मावहैनानै जोंनिखौहाय इयुनफिनहोनानै जों मोनांगौखौ मोनाब्ला जोंनि गोसोआ एसे दुखु मोनगोन नै आं बेखौ बुङो भेरिफिकेसन खालामनायाव फोरमानलाइफोर थालांबायदों नामा बेफोरबायदि बेखौ जों बुंनो हाला माने थालांदोंबो जानो हागौ बा हयथ' गारसोमनानैबो मा फुख्रिफ्रावबो गारसोमनानैबो दोननो हागौ होनायाथ' होदों जों होनाय समानो फैजोबदों दिनै जोंनि थालांदों आं बेखौहाय बुङो आरो